लोगोफोर नैले दुखुनि बाथ्रा गाबनो ओंखारजोब्बाय आङो सेस नैले केमेराया फाननानै नै फैसाया लोगोफोर माबा ओरैनो फानबाय 65,000 आव और एडवांस 20,000 मोनबाय बाकिखिनिया गाबोन वारेन्टी कार्डखौ हैबाथाय वारेन्टी कार्डखौ हैयाखैमोन आङो हाँ बेटा वारेन्टी कार्डखौ हैबासो बाकिखिनिया फैसा मोनगोन आरो तो नो लानो ये पैसा गाखोबाय थायो अरे मा वारेन्टी कार्डा खै बोसोरनिमोन वारेन्टी कार्डा 1 बोसोरनि 1 बोसोराव कार्डा माबा जोब्बाय ना वारेन्टी जोब्बाय वारेन्टी जोबा माथो नो मो बोसोरसो जादोंखाय केमेराया वारेन्टी जोबाखै बारा मोनबोनांगौमोन ना अरे आंनि मेगन सिगाङावनो आं 65 आव फानबाय 65 आव फाननानै फैबाय लोगो लोगो कास्टमार अखारबायनोखा 70,000 होबाय आरो कास्टमारा 80,000 बिबाय आरो ले 60 70 80 मेगन सिगाङावनो 15,000 बिजनेस ला खतम ये 15,000 नङा आरो ये जुदि बिक्री जायाबा ये कम से कम ये 1 लाखआवनो फानगोन ये 1 लाखआवनो फानगोन र' सोर मानसि मिथिगोन पुरानानानै बुस्थुआनो गोदानानोखा बुस्थुआ 1 लाखआव फानखागोन आं मिथिबाय ई बिल बिदोना आंनि बिलाइनो थांनाय लोगो लोगोनो टेनसन गैलिया बुस्थुआथ' हामा जाखाया आरो शोरूम खायनो हामा जाबायनो फामखायो त ई बस 1 बोसोरनिफ्राय 1 बोसोर वारेन्टी सिगोन इयो नङा बेलेग दखानाव नों मानो सोंदिया बेलेग दखानफोराव बेलेग दखान माने गैया आरो केमेरा दखान मोनसेल'ना बकारो फाय गिदिंना फैनि खेबसे माइन्ड फ्रेश खालामना फैनि लोगोफोरनिया बुरिया फैसा गाख्रबाय थायोना ने खर' जाबना फैनि खर' फैसायैनो लादो नों मा लायनो मा लागोन नोङो खना क्या लेगा बताओ कुछ तो लेगा लेने के लिए तो सोच रहा है फानबायथ' थिगानो दिसन खिन्थु लस जाबाय नालाय ओंखायनो एसे दुखुबो नांदो आरो लोगोफोर दुखुथ' नांदो नाथाय मा खालामनो दा आङो एक्चुअली फानामोन लोगोफोर केमेराया गोदोरना लांथिंनायाव एसे खस्थ' जायो माने दिगदारबो जायो आरो हमनानै लानो बे केमेराखौ मा खालामनो दोनबायानो आरो गाबो भिडिअबो बनाया माबो बनाया ओइलै फैसा सानस्रिबाय मला फ्राबनो ओइलै लोगोफोर खाथिनाव खना नांगोन ना खना देखिए ये हो गया ये तो है मेरे पास बस मुझे ऐसे ही डालेंगे ये पीछे से डालेंगे हाँ मतलब इयरिंग तो इधर हो गया और पीछे से डालेंगे हो जाएगा खना ना फुल पायल बिदिनो नागिरबाय थायो हिनजावफोरा मा खालामनो लोगोफोर उपाय गैया गैयाबाबो लुगैयो आरो गाननो लुगैयो बयबो मोजां मोजां दोनखायो ओरैबायदि मोजां दोनो फैबा लाजोबनो लुगैयो आरोना शाइनी वाला डिजाइन कौन सा वाला होता है जो शाइनी हाँ एक जो आपके यहाँ से जो चेन लेके गया था ना ये गले वाला तो ये ज्यादा चमक नहीं रहा था बोला ये डुप्लीकेट है क्या मैं बोला डुप्लीकेट तो हो नहीं सकता ये हॉलमार्क दिया हुआ है तो उसको बोला शाइनी चाहिए एकदम चमकता है डुप्लीकेट ज्यादा चमकता है ना मैं यही बात बोला जिनका वो डुप्लीकेट होगा वो ज्यादा चमकता होगा ओरिजिनल तो ओरिजिनल है उसका जो रूप है वही उतना ही वो लिमिटेड देगा लिमिटलेस तो नहीं देगा ना आप समझ में आया डुप्लीकेट बारा जोंख्लाब माने जोंख्लाबदो माने बारा डुप्लीकेट आरो बारा जोङाखै माने ओरिजिनल मिथिबाय कोई भी चीज हाँ मैं तो बोलूँगा नहीं क्या है अपना पसंद का देखो मेरे पसंद का मुझे क्या लेना देना ना मैं थोड़ी पहनूंगा अभी मैं दे दूंगा बोलेगा तो ये 2 महीने बाद ये मुझे अच्छा नहीं लगा और दूसरा सही है इससे अच्छा अपने आंखों से अपना पसंद करके ले जाएगा वो तो बोल नहीं सकता है पसंद नहीं हुआ बात है सब घर का बात है सब घर की बात है देखा अब मैं पसंद करके दूंगा आपकी वजह से मुझे लेना पड़ा इसे आपको वही चेन है जो आपको दिखाया हाँ नहीं मतलब इसमें गैप है बीच में उसमें नहीं वही चीज सोना में जो बनता है ना हाँ अच्छा मतलब गैप रहेगा बीच में ना हाँ हाँ निबिन ना सिकल डिजाइन निबिन ना सिकल को मोजां नुगोन आरो नायनि न'आव थानाया सिकलनिमोन आंनिया जों करेन्ट होनो बिहरनाया सिकल डिजाइननिखौ मोजां नुगोन आरो मिथिया आङो किन्तु क्या रेट है अभी 24 कैरेट 22 कैरेट और 24 कैरेट 24 कैरेट है 52,500 अभी नहीं ज़्यादा है 52,800 क्या ठीक है हॉलमार्क वाला ही बनाएंगे हम लोग बनाएंगे ठीक क्या कर रहे तुम
सिखाव लोगोफोर नाय फैसा सिखाव जानि बुरिया फैसा सिखाव होदो नाय फैसा सिखाव खावो आरो रोङाबो फैसाखौ माबादि दैले थनद्राय जुमना दोनो माने फैसा सिखाव खावनाय आरो आंनिफ्राय लाबाथाय नैबेखौ दाख्लै आंनिफ्राय लाबाथाय गोलावनो बरियानो एकदम फ्रेश एटीएम निफ्राय दिहुननाय बायदि खालामना दोनो नाय माबादि थनद्राय जुमना दोनदो बि मानसिया बेदरल' थिखांनानै एसेना दोनो खालामनानै नैबेखौ जा गोदानखा आरोना नैबे ओरैबायदि गोदानखा बेखौ आं दाख्लै हेलमेटाव मोननानै लाना दोनदो मानसिया थ' लोगोफोर फैसा मानि बेगाव दोनबाथाय बाजाराव थांनानै जि बरिया मायबा 50 थाखा 20 थाखानि बुस्थु लानानै फैसा मानि बेगनिफ्राय दिहुनना होनो नामायबा फैसायानो गैला लासिं जायो बहुत बार जाबाय दखानाव मैगंखौ इनि उनाव लास्टआव मैगं दखानिफोराबो सिनाय मोनजोब्बाय नालाय मिथिखायो भाभी कर दिया होगा ना या तो बेटा कर दिया या भाई या तो भाभी कोई ना कोई किया होगा सर ले जाओ ना बहुत बार जाबाय 10 बारसो जाबाय सिगांथ' गारना फैयोमोन आङो दा सिनाय मोनजोबनाय जाबायना दखानिफोरा हरो आरो दा बिसोरनि कारने आं इदि गोदान फैसाखौ जा मोजां मोनो सेफायनोनो बायो हेल' बेटा ओइनो खासेया एसि लगायनानै गरमखाय कम्बल लालायनाय खेला गेले ओइले खासेया आरो सत्रिया फैसा सिखाव मायबा बायनो गारनाय फैसा नागिरबाय दङ आङो ओंखायनो बेसेबां फैसा आंनियाव जमा दङ आं नागिरगासिनो दाथ' यार नोंनि बेगायनि थुला खामलायबाय गारदो लोगोफोर फैसा खावनो होनबाथ' आङो 1 नाम्बारखा फैसा खावनायाव आं ओरैबायदि मोजां मोनो फैसा खावनो माबोरै बुंना लादो सारसो फैसा खावनो आङो ओरैबायदि मोजां मोनो खिन्थु बुंनाबो लाफिनो लोगोफोर सिरि थाया खिन्थु लानानै नै दा लानानै आं साननाय खिथिबायना बेसेबां दङ आंनियाव फैसा खावनायखौ लानायखौ नुफिनबाबो आरो फैसाखौ देखायफिनबा माने बियो माने अख्रा माने नांगौ समावबाबो अख्रा बिना लाफिना आरोना माने खेबसे बियो आरो ओरैनो होनोबा होआबाथा बिदि आरो खिन्थु अख्रा नांखागोन होननानै बिनो लाङा आरो बिनो मोनसे मोजां आरो इनिया आंनिफ्राय खावना लादोबाबो इनि फैसा जाबाय आरो आङो आंनि फैसा होननानै बिफिना आरो लाबायबा लाबाय आरो माबा मोनसे खामानि मावनो कारनसो लादो आरो इखो मानो जबरदस्ति लाफिननो आरो नैबो मिथिखायो आं जि बर'बो माने आं हारसिं बर'बो बेरायनो थांखाया माने आङो बर'बो थांनानै जेबो बायखाया बेखौ मिथिखायो बियो ओंखायनो बिफिना थ' लोगोफोर हरनि जाखां लोंखां जिरायबाय ओमफ्राय फुङाव उथिलायनोसै खेबसे आरो नास्ता बानायनो जालायबाय गथ'लोगो फोजानो जालायबाय थुखैनो जालायबाय ड्रेस गानहोनो जालायबाय हेलौ बस Tell me yourself. Hey, उसको मुट करो, टीवी मुट करो. My name is Devan Boro. My father name is Lakshman Boro. Tell My me. mother name is Tina Boro. How many friends do you have? I have 2 friends. Tell me one yellow color object. Sun, Tell me 5 wild animals name. a rhino, monkey, an elephant, and giraffe, and tiger. What is our national bird? Peacock. What is our national tree? It's a banyan. How many colors in traffic light? How many colors in traffic light? Red, yellow, and green.